तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबोआनो जाफिनलायबाय बेहाय माबायाव थांनाय जादों आरोना गगामुगाव सारादु जानो थाखाय सारादु खारजे माबा माबि होनना बुङो आरोना आरो गारिया दाना टमटम गाखोनानैसो इथिं मादार दोङो मादार थांसै सल'फोर साब्रयाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय आइआ स्टेसनाव दङ आं एसे रुटि जानो होनना फैदों आरो ओंखाम उखैना दायो नङाबा बे मोनसे दखान माने मोनसे हटेलाव माने रुटि सावथ'वाखैनो आरोना दा जाथ'वाखैनो माने फुंद्रायना एकदमबारे दा 6टाल'सो टाइमा बेनि थाखायनो माने सावथ'वाखै होनना बुंदों आरोना ओमफ्राय दा दसे उनाव सावो होनना बुंदों ओमफ्राय दा बेलेग हटेल नागिरलायनोसै आरो बांद्राय गोजान थांबाय थाबाथ' मोननाय नङा सबथिबो नायजोब्बाय आरोना आङो लोगोफोर माने एकदमबारे माबायानो गैया हटेलानो खुलियाखै मोनसे हटेल खुलियाखै बेलायनांसिगोन उपाय गैया जाला ओइ स्टेसनाव लावदुम फिथा सावो बेखौनो जानोसै माने बेफोरबायदिनो बुङो आरोना सोरबा सोरबा सारादु बुङो सोरबा खारजि बुङो अबा हकाम माबा माबि बुंलायलाङो आरोना खिन्थु जोंनाव खारजि होनना बुङो आरो लोगोफोर दानोबा थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय टिकेटखौ मादा दानगोन खोमा ओमफ्राय बारा गोजान जाखाया आरोना जोंनि सिमेन्ट सापरिनिफ्राय इथिं मा होनोमोनलाय गगामुगा बारा गोजान जाखाया 2 घन्टासोनि लामा आरोना धेमाजि बारबा मोनखायो नालाय धेमाजिसिम 1 घन्टा लायो माने 45 मिनिट आरोना ओमफ्राय बेनि उनाव थांबाय थानोसै लामा थांबानो जाबाय आयं आबो मोनफैबाय आरो मालै दोस बाइकदो फैदोंना अट'दो मानसि बिराद भिर आरोना दिनै एकदमबारे स्टेसनाव जायगा थोनाय नङा खोमा इथिंबो पुरा भिर इथिंबो लोगोफोर दाना गाखोना लाबाय आरोना मानसि एकदमबारे भिरथार सिटखौनो मोनाखै बिदिनो दसे थाथ'नोसै बेनि उनाव मा जायो नायनोसै सल'फोर नै गगामुगाव मोनफैबाय आरोना लाखिबाय इथिं मादार मोना ओंखाम जाना फैयाखैना बेनि थाखायनो बिराद एकदमबारे खर' सर'बो साजोब्बाय दानोबा हस्टेलफोराव थांनानै साहा माबा माबि बुंना लानांसिगोन नङाबा जानाय नंला लोगोफोर नायना लानो हागोन आरोना गगामुग स्टेसन खालि जाजोब्बायथ' गारिफोरा फुलमोन मानसिफोराबो थांस्रावजोब्बाय मादार मोना फैगासिनो नैथिं ओंखामबो बिराद उखैबाय आरोना ओंखाम जाना फैयाखैना फुङाव एकदमबारे 6टायावनो ओंखारना फैनाय जादों ओमफ्राय दा थांनोसै खर'फोराबो साबाय सानाय एकदमबारे आथिं आखाइ सुना लानानै ओंखाम सोखाम जानानै दसे रेस्ट खालामनोसै आरो माथो खालामदोंबावो खारजौआवलाय माथो खालामगोन ना बेनि थाखायनो आं फैबायमोन आरोना ओमफ्राय इथिं मादार मोना सिनायानो न'खौ माने बेनि थाखायनो फैफानो गोनां जाबाय आरोना ओमफ्राय दा गारि लांफैनो होनदों अट' ना मा खोन्थाहराखै ओमफ्राय फैदो ओमफ्राय दा बेनि उनाव थांसै गोजां बोसोर सल'गोफोर मोनफैखांनानै जाखांबायबो लोंखांबायबो आरोना ओमफ्राय आं आब' लानानै थांनानै बिराद दखानाव फैदोंमोन दसे सम आरोना सिगाङावबो खनसे फैखांखाबायमोन आरोना आं आदामोनदो बेनिखायनो जायगाखौ सिनायखायो नालाय एसे बेरायफैदोंमोन ओमफ्राय आइमोना थांबाय आइजों आयंजों थांबाय आरोना खारजोआव ओमफ्राय आं थांनाय जादिया मानो होनबाथाय आं असिनाखि जायगाफोराव माने बेफोरबायदि हाबा खारजिफोरबायदि जानो बिराद लाजियो आरोना बेनिखायनो थांदिया आङो आब' लानानै थांलांबाय आरो ओमफ्राय दा दसे उनाव थांफिनसै आं न'आव माने मालायनि न'आव माने बेफोरबायदि थाबाय थानो बिराद बोरैबा मोनो आरोना आलासि बारा जाफेरा नालाय आरो बारा हुदाबो गैया आलासि जाथिनायनि बेनिखायनो एसे बरिं मोनो
आरो हारसिं रावबो लोगोबो गैयाना बे जायगायाव बेनिखायनो न'आव थानानै सिरियैनो थाहैनाया साबसिन आरोना दानाबा नै बाजिलानि न'आव फैबाय आरोना बे बाजिलानि न' स' लोगोफोर आरोबाव गुड मर्निं न'आव मोनफैबाय आरोना जोंनिफ्राय गगामुंनिफ्राय न'आव मोनफैबाय आङो जा भिडिअफोरखौ माने इमान गोलाव लाबाय थानाय जादिया आरोना एकदमबारे मानि थाखाय गोलाव लानाय जादिया होनबाथाय आरो देखायनायखौलाय मा देखायबाय थानो जेनेबा खारजो हाबाखौलाय मा देखायबाय थानो ना बेनिखायनो माने गोलाव लानाय जादिया आरोना ओमफ्राय आरो मोननैसो फेक्ट बुंना होनि आङो मानसिफोरा जेनेबा सानो आरोना इउटुबाव गोबां फैसा मोनो होननानै खिन्थु आङो दिनै रियेलखौ खोन्थाना होनोसै जेनेबा भिउआथ' थाङोआनो ओमफ्राय इउटुबनि फैसा मोननायनि सोमोन्दै बुंना होनोसै आरोना इउटुबाव फैसाखौ इमान बेफोरबायदि मोना आरोना जेसेबां नोंथांमोना सानो जेसेबां मोनो होनना सानो बेफोरबायदि इमान फैसा मोना आरोना मानो होनोबा जोंनि बर' अडियेन्सफ्रा बिराद खम आरोना इउटुबाव बेनि थाखायनो आरो भिउआबो एसे एनै थांनायफोरा जेनेबा 5K 10K बेफोरबायदियाथ' थाङो बेफोरबायदियाव इमान फैसा जाया आरोना आंखौबो कमेन्ट खालामना गोबाङानो बुंहरो आदा नोंथ' इउटुबाव बिराद फैसा मोनोलै नोंनाथ' बिराद भिउ थाङो बेफोरबायदि बुंहरो बेफोरबायदि कमेन्ट हरो नाथाय मा बुंनो आरोना मालाबा मास मोनथाम बिदिसो खनसे पेमेन्ट मोनो मालाबा मास मोनसेयावनो मोनो बार' ओमफ्राय मालाबा मास मोननैजों मोनो मालाबा आरो मास मोनबा गाहामबो जालायलाङो आरोना बेफोरबायदि जायो इउटुबाव जिमाने रेगुलारलि भिडिअ हेगारगोन इमाननो पेमेन्ट हाबनो थाखाय चान्स दङ ओमफ्राय जेब्ला रेगुलारलि भिडिअ हेगारा जेब्ला 1K 2K थांबाबो 500 600 भिउ थांबाबो जुदि रेगुलारलि भिडिअ हेगारबाय थायो अब्ला अडियेन्सआव माने कानेक्ट थाबाय थायो आरोना अडियेन्सफोरा बेनि थाखायनो माने आरो जों रेगुलार लाबोनो हाया नालाय ना बडि बिल्डार 6 पेक देखायलाय 6 पेक मानसिनि मोदोमखौ नाय बेसे लोदोदो जाना दं जायै जायै देबरा देखाय मायाथ' हाबा जाना फैबावदों माथो बेदर मोनजाबावदों मेना ओरैबायदि अमा बेदर जादोंना जिबायदि जादों हाद्राखौनो गारनो बालायलांदों देबरा 6 पेक नायनो दा 6 पेक गैया दासो ओंखाम जाखांदों आरो उदैया गेन्द्रा जाना दङ बेदर जालाबाय खोमा ना नादो बिलाइदो जालाबायना गोथावनो नुबाय दा खोनाबाय जों इउटुबारफोरा बेदर जानो थाखाय फैसायानो थाया खिन्थु नर्मेल मानसिफोरासो बेदर सानफ्रामबो जाबाय थायो आरोना मा बुंनो आरो बेफोरबायदिनो आरोना लाइफआ आंना मानो रेगुलारलि भिडिअ हेगारनाय जाला होनबाथाय आं माने रेगुलारलि भिडिअ हेगारनो थाखाय गोसोआनो जाला आरोना इउटुबाव भिडिअ हेगारनो गोसो जाला आरोना मानो होनबा बिराद साननो गोनां थायोलै ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा थायो आरोना जेसेबां माने नोंथांमोना इउटुबारफोरनाव फैसा दोङो सानोना दोङो गोदोर गोदोर इउटुबारफोरा दोङो फैसा दोङो फैसा गैया नङा बिसोरना भिउ गोबां थाङो आरो रेगुलारलि भिडिअ हेगारो जायफोरना लाखाव साबसक्राइबार दोङो लाखाव भिउ थाङो बिसोरो फैसा लाख लाखबो कामायो आरोना खिन्थु जों बायदि फिसा फिनला इउटुबारफोरनाव पेमेन्ट हाबनाय इउटुबना बिराद गोजान खोथा आरोना स्पन्सारशिपजों मोनो थाइसे थाइनैखौ मोनो आरोना स्पन्सारशिपजोंबो खिन्थु आं इमान स्पन्सारशिप लाया बारा मोजां मोना आरो दाख्लै 20 ट्रेक नांखानाय उनाव स्पन्सारशिप आं दिनैसिम इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय मोनब्रै मोनबा बेफोरबायदिल' होदों आङो बेहायनो फैसाया एसे एनै जादों आरोना आरो स्पन्सारशिपनि फैसा मोननायाबो अबावथो मोनो लोगो लोगो जोबलांखायो फैसाया माने जमा दोननाय थाया आरोना बेफोरबायदि बेनिखायनो गोबां इउटुबारफोरा गोदान गोदान खुलियो सोरनाबा चेनेला थाबनो ग्र'बो जायो सोरनाबा चेनेला डेडबो जायो खिन्थु सोरनाबा ग्र' जाखांनायनि उनाव साननैसोनि उनाव डिप्रेसननि शिकार जानानै माने इउटुबखौ कुइट खालामनो गोनां जायो आरोना द्रप दोननो गोनां जायो इउटुब चेनेलखौ दुनियाफोरनि बिखारि होनबाथाय इउटुबारफोरानो आरोना जाय इउटुबार फिसा फेनला बिसोर मिथिगोन बिराद इउटुबजों जेसेबां फैसा एक्सपेक्ट खालामो ना बेफोरबायदि एक्सपेक्ट खालामबाबो फैसाखौ मोना मालाबा लोगोफोरा लोगो मोनबाबो सोङो आरोना भाइ नोंथ' बिराद खामायगासिनोलै मासावथ' नोंना 40-50,000 मोनो बेफोरबायदि बुङो आरोना लोगोफोरा लोगो मोनबाथाय मा बुंबावनो आरो जों गोसानो माने इउटुबनिफ्राय बिराद हाजार फैसा खामायगासिनो एकदमबारे एकाउन्टआव 6-7 लाख बेफोरबायदि जमा दङ होननानै आरो जमा थायोबाथाय फैसा जोंनि न'आ बेफोरबायदि थागौमोन नामा नायलाय नै बायला जिला बेफोरबायदि थागौमोन नामा थानाय नङामोन ना दिनैसिम न'खौथ' लुगौमोन इउटुबनिफ्राय जिखिनि फैसा मोनो बेखौ न'नि नांगौआवनो थाङो आरोना जानाय लोंनाय बेफोरबायदियावनो थाङो बेनिखायनो आंबो जेनेबा सम मोनसे लानानै सानलायलाङो आरोना बेफोरबायदि ससियेल मिडियाखौ गारनानै बिराद गोजान जायगायाव थांना थाहैनो होननानै आरोना रावबो जेनेबा डिस्टार्ब खालामग्राबो गैया जेबो गैया बेफोरबायदि मानो होनोबाथाय प्राइभेट लाइफ माने थांना थानो लुबैयो आरोना खिन्थु ससियेल मिडियायाव हाल्ला हुल्ला माने बिराद बाबाय आरोना बेफोरबायदि सिरिनो जेराव ना सोरदोबा रायजानो मोनगोन ना सोरदोबा बुंजानो मोनगोन गावबा गाव प्राइभेट लाइफ प्राइभेटै थांना थानो बेफोरबायदि लुबैयो आरोना माथो बुंबावनो दा आरो उपाय गैया ससियेल मिडियायाव हाबना लाबाय
बे मोनसे आरो ससियेल मिडियानिफ्राय हाबना लानानै ओंखारनोबो हाया जायोलाय बेफोरबायदिबो सबथिंबो मेनेज खालामनो गोनां जायो नालाय बिराद टेनसन थायो आरो ना इउटुबार मानसिफोरनो